आं सावो सिनि तिप्रासा फानकरा खैबासानाय जों तिनि ओ सामनो आमचायंगै सिनि ताखौ डेभिड मुरासिं सिनि ताखौ डेभिड मुरासिं तिप्रा हानि बागै तिप्रा दफानि बागै तिप्रा सानि बागै सिनि दफाना मथानानि बागै दिल्लीनि त्रिपुरानि सिनि दिल्ली पर्यन्त बजति पैदल यात्रा एबा के याथेबे हेमि थाइ मानकेबा जों तिप्रा साबो जरा ओ सारा त्रिपुरा राज्य तनाय जत तिप्रासा जे तिनि सबाव हमचामेर रेली खायमानि अबनि लोगोया जोंबो तिनि सामनो बाजारावै कायसा जों तिप्रासाङै सिनि जे मान थायना मानानि बागै जोंबो मुसुं जागो अबनि बागै जों तिनि हमचां रेली खायजा बेलेखे दुख नांगो तिनिबो जों सिनि ताखौ डेभिड मुरासिं सिनि सार डेभिड मुरासिं त्रिपुरानि सिमि दिल्ली पर्यन्त हेमिनाय तिनि जे बिनि दन्तर मन्त्र चिनी बोबाग्रा थाई कौशाका जत तिप्रासार थाई कौशाका जत तिप्रानि लिडर कौशाका जोंरो कुनो सीपीएम हिया कांग्रेस हिया बीजेपी हिया एकमात्र जों मुथां जानानै लांनाय जों तिप्रासाङै मुथां जानानै लांनाय अबन जों खरंथि साना बागै तिनियो जों ओ सामनो बाजाराव फुटिनाय सामनो निगै ओ सामनो बाजार जों तिनि हमसा रेली खायजा खाजेन ताखुतायबो खुसुं डेभिड मुरासिं आगरतला टु दिल्ली जराजे याथिबे हिङै बसबा खायथुं थानिया जों बनि लगे थांबाय आफा तिनि ओ सामनो सिनि तिप्रासानि मानफाय सुतेनि बागै जों जत तिप्रासा तिनि ओ रेलियो फायो जोगदान नगे ओ त्रिपुरा हास्ति तुमतोय जों सिनि केन्द्रनि मिनिस्टार जे दिल्ली हास्ति जे तंनाय सरकार सिनि प्रधानमंत्री हिंदी होम मिनिस्टार बावने खुंजुगा ते ब्रावने मुकलक लायना बागै जों दिनै हमजां रेली खायजो दङ मीडिया न बेले बेले के हामबाय मारो तामनिके दिनै नरक हमजां रेली खायमानो तयै नरकनि बिसिंतै सोंमाबाय ताय जों लुकुरंना सानानै सुजुग मानखा आबनि बागै बेले बेले खान हामबाय दिनै आं नरकनो जत लुकुरंनो तिब्रासा चदलक तिब्रासानो कयनो मुसुंमाखै दिनै सिनि डेभिड मुरासिं ब दिल्लीओ सगैका बिनि लगिओ 1000-1500 बरक नै जों खबर मानखा अबनि बागै ओ जरावो ब फाइट खायमानि लगिओ सिनि चदलक तिब्रासारंनो ब हायकनो जों असक सातक जागै तंमानि टेक्टमानि तंमानि आबनि yakni yokna musungke जों थानचा खायै ब बाय चदलक तिब्रासारक जों दिल्लीओ थांखांके चिनि बागै तेबो काहामना हिनै लुकुरकना आं कयना मुसुङो ताबुक जे दिल्लीओ जन्तर मन्त्र बिसिंते जे तिब्रासानि जे मानथाय सुक्तायाव बिसिंतुनो जे केन्द्र सरकारनि आनि जे मेमोरेन्डाम याफादनाय तरक जुदि जे थाइनै सानबो ओ मेमोरेन्डाम याफादनानै बिसिंतु बर' तिब्रासारनि मानथाय सुक्तायनो दना बसियाखै बुसकानि साव सारा त्रिपुरा हास्तिनि तिब्रासारनो ताम सानानै अब जों ताबुक साना थांगांके चिनि तिब्रासानि बिसिङावबो जों बाक्साके आबनो डेभिड मुरासिं थांथिनो केबेंनाय दङो बरंनोबो कयना मुसुङो ता केबेङै तंखाके चिनि बागै जे मानथाय तंमानि सालनै हिमै मानना तंमा जागाव 1000 बसरबो कायमानो आबनि बागै ता केबेंथों नां बरनो कयनो मुसुङो फायदि नरबो जोंमाय बाक्सा पालखायै बुबाग्रा जेता नायमाहाय डेभिड मुरासिं जेता चिनि बागै चदलक तिब्रासानि बागै नायमाहाय आबो दाति मानना थांका हंके फायदि जोंमाय पालखायै बरकबो फायमान हनै बरना आं कयनो मुसुङो आसे थाइना एके ताबुक जे त्रिपुरा हास्तियाते केसा कटाल बटल हिनु जोंमानि जे हमरा बाङालि बटल हियाव बुना तिलिं ताम साना मुसुङ तिब्रासारंना आमरा बाङालि बरकना आं साना मुसुङो कयनो मुसुङो तामनि बागै हिंके नायदि ताबुक ब सिनि तिब्रासारकाय अब हाय बरनि जे देरेस लाथा तैमारक अब बेलायखनो बरकनो जलिरमा हायके कालायो तामनि बा हिंके बुसकां सालो अब हायके जुदिनो ते वाइसां खांके तिब्रासारक ब खरकसा जलिवै अब जलिरमा हायखायै सामुं देरावै मानो आबनि बागै अब हाय तां थुंनि सिनि तिब्रासारनो बां कयना मुसुङो ताय आमरा बांलिनो बां कयना मुसुङो आनि सिनमुं नामजित देबरमा।